हेलौ लोगोफोर, आंनि चेनेलाव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे मेसिना बेसेबां खामानि मावो आरो बेसेबां बोलोनि माबायदि खामानि मावो बिनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनो आं बे भिडिअखौ बानायदों। फैदो लोगोफोर, बिदिबा बे भिडिअखौ नायलांदिनि। आरो माखासे बाहाय बांनांगौ दंसै। ओरैबोगोन एसे लालांथारो सेकेन्डबो जानांला नालाय। दाबो थांथाराखै। गोसोजोबनांगौ बेसे बुरजा जायो। थाङासै थांगासिनोबो थांनायालाय बारा जाखायाना जानायालाय। माबाया बुरजानि जादों आंनो उसिफैबाय नै उसिफैबाय। दाउ गाद्रिनो नै स्टार आयौ खासोबाय।
मोजां ने बारायनायावबो एसे खस्थ' मोनो थावआव बांसिन थांबाय
बेयो आंनि माइ गायग्रा गुफुर हानि दुब्लि फोथार। दा नोंथांमोना बे मेचिननि सोमोन्दै मा सान्दों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो सोरबाफोर बे मेचिनखौ नांगौ जायोब्ला बुकिं खालामनो हागोन। उननि भिडिअआव आं बिनि गासै डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायहरजोबगोन। थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।